जिस्नि बोसोर हाग्रामा महिलारनि दैदेननायाव जि बिटिसि सरकार सोलिबाय बे सोलिनायाव रायजोफोरा जाख्ल'नायल' नङा गासैबो बिथिङाव जौगानायनिफ्राय मावना होनो गोनांब्लाबो मावना होनो हायाखिसै आरो बिनि थाखायनो रायजोफ्रा बिथांनि सायाव फोथायनायबो गैला आरो बिथांखौ लानानै रायजोफ्रा जेबो जौगानायनि सिमांबो नुवाखै। दा दिनै नोंथांमोना नुदों जों नुदों रायजोफ्रा नुदों माने बिटिसि नि 19 बोसोर बे सासनाव नों माने दासो नटिफिकेशन होनायनि सानथाम सिगांसो भेरगाव समष्टि बिसेसকৈ भेरगाव समष्टियाव 32 नं भेरगाव समष्टियाव भेरगाव समष्टिनि एमसिएलए दानि एमसिएलए बिथांनि जि आखाइजों 700टानि बारा माने फिथा होदों एनरेगानि मुङाव जेराव जोङो भिडिअनि खाथियाव थांनानै सोंबाय जोङो आसलते बेसेबांखिनि फान्डा जोंनि गेजेराव फैदों नाथाय बिथाङा बुंदों भिडिअआ डेभेलपमेन्ट ब्लकनि माने अफिसारा बुंदों भिडिअआ बुंदों जे जिखिना फिथा हाबाय बे फिथा हानायनि मुङै जिखिना एमाउन्ट सेंसन जादों बे सेंसन नङा आसलते बेखौ बिथाङा बुंदों जे प्रायरिटि माने बे लिस्टआवसो दङ बे मोनफ्रोमबो माबायाव सेंसन जायाखै दा बेखौ लानानैनो बिथाङा गामिनि गासैबो माने लामा दालां माबा बायदिसिना माने माफ्राव फिथा होनानै रायजोखौ समक देखायनो नागिरदों दा रायजोआ फोथायबाय जे नैबे सानथामनि गेजेराव मैयाथ' नटिफिकेशन ओंखारबाय नटिफिकेशन ओंखारनायनि उनाव खामानिया जेबो जालिया नाथाय बिथाङा बेजोंनो रायजोफोरखौ बुरखायनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहानायनि कौशलखौ बिथाङा खालामदों। थैंक यू सर।